Hello लोगोफोर गुड इभिनिं बयनिसिमबो दायो नै साहा बागानाव दसे फैदों आरोना फट' लानो थाखाय ओमफ्राय नोंथांमोनजों बेखौनो शेयार खालामनोसैलाय दिनैनि ब्लगाव ओमफ्राय नोंथांमोना जायगाखौ नायदो आरोना मोजांथार बङाइगावनिनो आरोना लोगोफोर बङाइगावनिया साहा बागान ओमफ्राय जायफ्रा बङाइगावनि नङा आरो फैफेराखै नुफेराखै नोंथांमोना आंनि ब्लगनि गेजेरजों नायबानो जाबाय आरोना आं देखायलांबाय थानोसै आरोना ओमफ्राय सोर सोर दङ दाहाय देखायगोन आङो हानायखिनिखौ देखायगोन ओमफ्राय जायफ्रा नुजाया बिसोरखौ देखाया आरोना प्रब्लेम गोनांफोरखौ देखाया ओमफ्राय प्रब्लेम गैयैफोरखौ देखायसिगोन आरो होमबा नोंथांमोना आंजों थोफादो आरोना आंनि ब्लगनि गेजेरजों नायलांबाय थाबानो जाबाय नै लोगोफोर बेनो आरोना जायगाया नै मोजां नुदोंना लोगोफोर नै मोजां नुयो ओमफ्राय नै बेलासिबायबो ओमफ्राय ओरै दङ आरोना नै साहा बागाना गासिबो जों बैयाव गारि दोनबोबाय आरोना ओरै लाबोजायोमोनदां मिथिला आङो ओमफ्राय नै दिनैसो फैफेरदो आरोना आं माने नैबे हाजोआव फैयो आरोना होमब्लाबो आं बे साहा बागानाव फैफेराखैमोन आरोना आराम बेलासियाव फैनाय गुसु मोनलायदों बोरैबा खोला फोथार नुदों ओरैबो नायनो ओरैबो देखायना होनोसै आं एसे येस हरै हाजोखौ माबायदि नुयोथाय देखायना होलाय मोजां नुयो सुबोलाय माबायदि फरायगोन बेखौलाय ओरैसो थायोना औ बिदिनो आरोना मोनसे भिडिअ ओमफ्राय आङो बेखौ आंनि बिएआवनि लेखा आरोना इयो गासैबो आं बड' मेजर लादोंमोन नालाय ओमफ्राय दा आङो रिल्स भिडिअ बानायदों बेखायनो बेखौ लाबोफादों नोंथांमोन गाज्रि मोननाङा आङो माने भिडिअ लानो थाखाय बे बिजाबखौ लाबोफादों आरोना नै जायगाया बेनो आरो देखायदो आरोना लोगो आं उन्दैयाव माबायदि मोनदों आंनि उन्दैनि फट' आरोना इयो 15नि फट' बियो लेखायाव बोरै साखो औ भिडिअ फट' लाखांबाय लोगोफोर ओमफ्राय दा मोनसे भिडिअ लाबावनोसै आरोना लोगोफोर रिल्स भिडिअ ओमफ्राय जायफ्रा इन्सटाग्राम आरो फेसबुकखौ नायनो गोसो नोंथांमोना फल' खालामहैबानो जाबाय आंनिखौ बानजाय बसुमतारी अफिसियेल आरोना नै मोजां नुथारदों लकेसना जा मोजां नायलांबाय थादो जों दा भिउ पइन्टआव थांगोन आरोना ओरै हाजोनिफ्राय फिला गाहाम मोसानायखौ मोजां नुखागोन नर्मेलाव नै लोगोफोर हाजो गोजौआव फैथारबाय आरोना लोगोफोर फट' लानो थाखायनो ओमफ्राय रिल्स भिडिअखौनो मोजां लानो मोनाखै दाबोनो मोनसेल' लानो मोनदों ओमफ्राय नै बरिया नुहरदों भिउखौ नायदो लोगोफोर नै फट' भिडिअ लाना फैखांबाय ओमफ्राय मबाइल गंसेयानो बुरजा फट' खेबनाय जायोना बेखायनो बारा मोजां लानो मोनासै ओमफ्राय दा थांफिनसो दङ दे मालाय देखायबा दाय जालायो ओंखायनो देखायाखै आं मोजां नुबा देखायना देखायबाय आं अननानै बेखौ माने सोरबा माने देखायजानो बायो नालाय ओंखायनो देखायामोन आङो ओमफ्राय जायफ्रा गोसो देखायजायो देखाय नै दा हाजो गाखोनो फैलायबाय लोगोफोर भिउ पइन्टआव फैदों लोगोफोर भिउ पइन्टआव नै भिउ पइन्टआव थांगासिनो दङ लोगोफोर नोंथांमोना देखायनोसै मेंबाय हाजो गाखोनानै उफ नै
भिउ पइन्टआव बेरायफैदों लोगोफोर दसे ओरैनो भिउ पइन्ट नै लोगोफोर गोजौनिफ्राय बेबायदि नुयो आरोना नै बैयो भुमेश्वर हाजो बेयावनो जों मोसायोमोन बे हाजोआवनो ओमफ्राय नै गोलोमजोबबाय बेयाव फैनायानो माबे गावहाबो नै लोगोफोर भिडिअ बानायफैनो हागोन रिल्स भिडिअ जायफ्रा रिल्स भिडिअ बानायो मोजां नङा फैफिनबाय लोगोफोर दायो न'आव थांनोसै आरोना दिनै ब्लगा बेयावनो जोब्बाय ओमफ्राय थेंक इउ स' माच लाभ इउ अल एन्ड बाय थेंक इउ स' माच आयौ मेगनाथाय साजायनाया माबासो फाइभ स्टार हटेलनि